खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोंखौ आसलते जों जा सानो बेनो जुदि जानायमोनबा बेसे मोजां जागौमोन जोङो नाथाय उल्थासो जायो जों माबा मोनसे मावनो सानबा माबा मोनसे जायो माबा मोनसे बानायगोन सानबा माबा मोनसे जायो बेबायदि जोंनाव उल्था रिजाल्टफोरसो फैबाय थायो बिदिनो जों मोनसे स्टोरी नोंथांमोनजों सावरायलायगोन दिनै सानसेखालि अर्जुनजों कृष्णजों गामियाव बेरायनो थांनो होननानै बिसोरो खराय लानानै ओंखारबाय सानैबो बिदिनो गोजान जायगा थांनायनि उनाव ससे थांनानै बिसोरो माने सासे पण्डित जायनो भिक्षा नागिरफैदोंमोन माने न'खर बे पण्डित सासे लोगो मोनबाय पण्डित सासे लोगो मोननानै अर्जुना आरो सानबाय इमान मोजां गोरों मानसि माबोरै भिक्षा नागिरबायदों बियो होननानै बिदि होननायाव माने बे सानबाय गोसोजोंनो गासै साननानै बे पण्डितखौ लेंहरबाय ओरै फैनाय होननानै ओमफ्राय बे फैबाय फैनानै खाथियाव बिसोरखौ नुनानै इसोराबो खाथियाव दङ भगबानाबो सानैखौबो खुलुमबाय आशीर्बाद लाबाय आरो अर्जुना बिनो मा खालामबाय मोनसे फैसानि थफ्ला बेबो सब सनानि गोजा सनानि फैसानि थफ्ला मोनसे बिनो हरबाय थां नों दिनैनिफ्राय जेबो बिना जानांला मोजाङैनो सालायना जानो हागोन होननानै बे पण्डितआ बिदिनो खुलुमनानै आशीर्बाद लानानै खुब रंजा थांबाय बियो थांनानै लामा ससेयाव मा जादों सासे माने सिखावा हावग्रिनानै बिखौ बेनिफ्राय फैसा सेख'ना लाना खारबाय लाना खारनायाव बियो खोब दुखुयैनो न'आव थांबाय थांनानै हिनजावनि सिगाङाव खोन्थाबाय जे ओरै घटना आंनो बुरजाथार फैसा हरदोंमोन नाथाय सासे सिखावा आंनिफ्राय बे फैसाखौ माने सेनानै लाना थांदों बिदिनो बियो आरोबाव भिक्षा नागिर भिक्षा बियै जानो आरो स्टार्ट खालामनायावनो बिदिनो आरो सानसेबाव अर्जुनजों कृष्णजों लोगो मोनलायबाय अर्जुनजों कृष्णजों जेब्ला लोगो मोनबाय बेखौ लेंहरनानै सोंबाय मा जाखो नोंनोथ' आङो इमान माबा फैसा बुरजाथार हरदोंमोन बिदि होननायाव होनबाय मा खालामनो इसोर नोंथांमोनाथ' आंखौ नायफिनदोंमोन बा नों आंनोथ' हरदोंमोन नाथाय आंहा दिनकाल बिराद बया सोलिबाय दङ बिराद गाज्रि सोलिबाय दङ माबा मोनसे सानबा माबा मोनसे जायो माबा मोनसे नोंथाङा दाख्लै हरनानै आं खोब रंजा खुसियैनो थांबायदोंमोन न'आव नाथाय लामा ससेयावनो आंनि बेखौ माने खावनानै लाना थांदों सिखावा बिदि होननायाव अर्जुना गावनाव मोनसे माने मनि रखम बुस्थु खोब माने दाम गोसा बेखौ बियो पण्डितनो हरनायसै पण्डितनो हरनायाव पण्डितखौ होनबाय जे एबो बहुद फैसा मोनगोन नोङो बेखौ फानबाथाय बहुद रां रुफा मोनगोन नोङो बेखौ फाननानैनो नों सारा जिबन जालांनो हागोन बेखौ नोङो साबधानै लाना थां बिदि होननानै अर्जुना पण्डितनि आखायाव हरनायाव पण्डितआ थांबाय न'आव बिदिनो रंजा थांनानै न'आव थांनानै नायहैबाय जे हिनजावा गैयियाव सानबाय बेबो माबा बुस्थु होनना बे गार'नासो होगोन गतिके आङो दिनै बेखौ बोरायथार जौदु गंसे दंमोन बिसानाव आरो जाय जौदुखौ माने बेसेबांबा बोसोर जाबाय बिसा बाहायियाव बे मा खालामदो बे जौदु सिङाव सोनानै दोननानै गावहा दसे उन्दुलांबाय हिनजावा दैमायाव दै लायनो थांदोंमोन दै लानानै फैबाय थानायावनो आखाइनिफ्राय बिनि जौदुआ गनानै थल्ल' दैयाबो गोलैजोब्बाय आरो जौदुआबो बायनानै थाबाय बायनायाव हिनजावा आरो हराव लोंनो दै गैया होननानै आथुर मिथुर आरो न'आव फैनानै एखेबो नायो जौदु मोजां गंसेबो गैया बै बोराय जौदुखौ लानानै बियो आरो दैमायाव थांबाय दै लायनो
जेब्ला दै लायनो थाङो सिङाव नायखनाखै जौदुखौ आख्लायनानै बियो दैखौ जौदुसो लाना फैबाय। जेब्ला माने दै लायनो थांदोंमोन बे पन्डितआ आरो सिर मोननानै जौदुखौ नुवाखै। नुयैया एकदम फाग्ला रखम न' गंसे नागिरथिंबाय थाबाय मा जाखो दसे उनाव जेब्ला हिनजाव मोनफैबाय हिनजावनाव सोंबाय बे जौदुखौलाय मानो लाना थांदों होनबाय हिनजावा खोन्थाबाय इनो जे ओरै थोरै फैनायाव जौदुआ बायनानै नोंथाङा उन्दुना थानायखाय आं आरो फोजायासै बे बोराय जौदुखौ आं लानानै थांदों। बेयावबो बे मुकुटआ गनानै थाबोबाय दैमायाव। हौवाया खोन्थाबाय जे ओरै मुकुट गरसे हरदोंमोन जोबोद दाम गोसा खोब माने मुल्यबान बुस्थुमोन आं लाबोनानै इयावनो दोनफैबाय मा खालामनो खाफालानो गैया। बिदि होननानै बियो दा मा खालामनो गैलाबो बुस्थुआबो आरोबाव भिक्षा बिनो गोनां जालायबाय। बिदिनो सानसे आरोबाव भिक्षा बिबाय थानायावनो अर्जुनजों कृष्णजों लोगो मोनबाय। लोगो मोननानै आरोबाव बिखौ लिंहरबाय मा खोन्था मा बाथ्रा नोंहा मा जामारदों। पन्डितआ गासै काहिनिखौ खोन्थाबाय। खोन्थानायाव कृष्णआ मिनिनानै खोनासंबाय थाबाय। अर्जुना एबार पन्डितनि खोन्थाखौ खोनासंनानै कृष्णनिखै नाहरनानै होनबाय हे प्रभु नोंथाङा मा बेफोरखौ लीला खालामबाय दं। आं हरबाय दोङो नोंथाङा माने खेला गेलेबाय दोङो जे गोमा होबाय दोङो माबा खालामबाय दोङो। दा मा खालामबा नोंथाङानो माबा मोनसे उपाय मोनसे खालामदो। अर्जुना श्री कृष्णनो खोन्थाबाय। कृष्णआ पन्डितखौ होनबाय आं नोंनो मा उपाय होनो आंनाव बे गरनै फैसाल' दं बेखौ लानानै थां खुस्रा फैसा फिसा माने फैसा खुस्रा गरनै होनना हरबाय। हरनायाव पन्डितआ बेखौ दा नाबो खालामनो हाया लानानै बिदिनो खुलुमनानै बिसोरखौ आशीर्बाद लानानै थांनायसै। थांनानै लामा सानलांबाय थाबाय अर्जुना आंनो इमान अननानै खनसे फैसा इमान गेदेर थफ्लाबो हरबाय खनसे इमान दामनि बुस्थुबो हरबाय नाथाय खाफालावनो गैया नालाय आं मोनासै। नाथाय दिनै इसोरा आंनो बे गरनै खुस्रा फैसाखौल' हरदो। बिदि होनना खोब माने निजेखौनो निजे आरो इसोरनि सायावनो एसे माने रागा जोंनाय रखम बेयो माबा माबि बेरेंलाबायनानै लामा थांबाय थाबाय। बिदि थांबाय थानायावनो बिनि सिगांखैजा लामानि खैजा सासे माने ना माबानानै सारनानै फैदो आरो इयो दैमानिफ्राय। ओमफ्राय बिनि जेयाव ना मासे खोब मासे माने कालार ना मासे माने फैफादो। आरो फैफानायाव पन्डितआ भाबिबाय इमान मोजांथार नाया फिसाथारबाबो बे फैसा गरनैयाथ' आंहा खुनु खामानि जानाय नङा बेखौनो होनानै बे हरोना हरा हरोबाथाय आङो लाना थांनानै बेखौ दैमायाव हेगारफिनना हरनांगौ। बिदि होनना बियो बे ना लाबोग्रा मानसिजों रायलायबाय जे बे ना मासेखौ आंनो हर आंनाव बारा फैसाबो गैया नै गरनैल' दोङो नों लानानै थां। बिदि होननायाव बे ना फानग्रायाबो बिनो नाखौ दिहुननानै हरबाय थां लानानै थां होननानै। बिदिनो बियो नाखौ गावनि मोनसे माबायाव ओइ दै लोंग्रा मोनसे माबा रखम लथा रखम दंमोन गावनाव बेयाव सोनानै बियो नाखौ हेगारनो होननानै दैमायाव लाना थाङो। दैमायाव लाना थांनायाव मा जादों बे लखबां जानायावनो नुबायदि बे जि मुकुटआ गोमादोंमोन दैमायाव बे मुकुटआ बे नाया माने गोबा खननानै बिनि जौदुआव माने ओंखारनानै दङ। ओंखारना थानानै माने खोब गोसायैनो बियो माने होख्रावना होबाय मोनबाय आं मोनफिनबाय होननानै। बिदि होख्रावना होनायाव बिनि थिग दैमा फारावनो एसे गोजानाव
बैदि जाय डाकाइटमोन बिनि फैसाखौ जाय माने खावनानै सेख'ना लांदोंमोन बे मानसिया बे जिङाव दंमोन आरो जिङाव थानानै बियो ओइ मानसिखौ सिनायहरदो जे आंथ' ओइ मानसिनिफ्रायनो सेख'ना लांदोंमोन इयो आंखौ सिनायबाय ओमफ्राय बियो खारबोनानै बे पण्डितनि आथिं आखाइ हमबाय जे आंखौ राजानि सिगाङाव खोन्थानानै खास्ति सास्ति होनाङा आं नोंनि जि बुस्थु सेख'ना लांदोंमोन आं सब न'आवनो दोङो आं सब होफैफिनजोबगोन नोंथाङा प्लिज आंखौ माने निमाहा हो आं नोंथांनि गासै बुस्थुखौनो होफैजोबगोन होननानै इखालि बे पण्डितआ गावनि मुकुटखौबो मोनबाय गोमानाय फैसाखौबो मोनबाय फिसा स्ट'रि नाथाय बिनिफ्राय जोङो बुजिनानै मोनो जोङो आसलते खदाय निजेनि खोन्थाल' सानो आरो बिनिखायनो जोङो माने माबाफोर मोनबाबो बा माबाबाबो गुबुननि एख' साना नालाय जोङो गुबुननि थाखाय एसेबो साना नालाय जोङो बै खामानियाव साक्सेस जाया आसलते हारसिं जिबननि निजेनि खोन्थाखौल' सानबाथाय बे जिउआव जेब्लाबो साक्सेस जानो हाया बै पण्डितआ माबोरै खालिसो साक्सेस जादो बे मासे नाखौ बासायनो थाखाय बिनि जि गरनैसो फैसा दंमोन बिखौबो इयो होनो थाखाय माने गोसोजों जेब्ला सानदो अब्लानो इनि बे खाफाला माने गिदिंनानै फैफिनदो नङाबा बिनि खाफाला बिदिनो गाज्रिमोन नङाबा नाय नोंथांमोना बे पण्डितनो इमान फैसा हरबाय मुकुट हरबाय बियो जेबोखौनो खालामनो हायासै नाथाय इसोरा बै गरनैदि फैसा खुस्रा हरदोंमोन बेजोंनो बियो गासैखौनो आरो मोनफिनजोबनो माने सक्षम जानायसै गतिके एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आरो बेबायदि स्ट'रि नोंथांमोनाबो मोजां मोनोबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम